जिउनि हास्थायनायखौ मोननाय बायदि मोनलायबाय आङो बा दासो माबा डिपार्टमेन्टनिफ्राय फैदों हेल' खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय दिनै गोबां बोसोरनि सिगांनिफ्रायनो माने लुबैबोदोंमोन आरो आंबो सानसे आइफन लागोन होननानै ओमफ्राय दिनै फाइनालि आङो आइफनखौहाय मोनमारबाय आरो आइफन आं दा नोंथांमोननो बेखौहाय खोन्थासिगोन मा आइफन बियो आइफना जाहैबाय बियो आइफन 15 ओमफ्राय नोंथांमोननो आनबक्सिं खालामनानै दिन्थिनोसै आसलथे आङो आनबक्सिंखौ खालामखाबाय आरो ओमफ्राय थेवबाबो नोंथांमोननो ओरै फरायनानै खोन्थानोसै आरो आइफन 15 आं माने इउज खालामखांखाबायबो नालाय माने बेवहाय एकदमबारे किउट नै माबाबो होना लाबाय मा होनो बेखौहाय मबाइल काभारबो होना लाबाय माने आइफन काभारबो होना लाबाय आरो वा दाना आंबो ओरैजाय आइनायाव लानानै ओरैजाय माबा बानायबाय थानो हासिगोन रिल्स बानायबाय थानो हासिगोन ना आइफन जिउनि हास्थायनायखौ मोननाय बायदि मोनलायबाय आङो बा मा होनोमोनलाय बिदिखौहाय ब ना मा होनो ना आगै नै बिदिखौ ब होनो ना बनि माबा लाबावबायसो आङो माने किउट मोनथारदों आरोना बेखौहाय ना ओमफ्राय बे सिमांफोरालाय बहा जानो मालायनि माबा आइफनखौनो आंनि होननानै आनबक्सिं खालामला बायदों मालाय लोगोनिसो माने लोगोफोरानो आंना आइफन मालिक गोजा बा दाख्लैनि मोनसे भिडिअ होदोंमोन नोंथांमोनना बिसिनाबो मालाय आइफन नै दा बेहाबो आइफन गोदान बायदों आंना रुममेटआबो आइफन दङ रुममेटनि आइफनखौ खोन्थानां आंना रुममेटना आइफन गंसे दङ ओमफ्राय एप्पल आइफनबो दङ वाव एप्पल आइफनलै एप्पल आइफन बबे थांखो खुलिनोबो रोंगौ आइपेड नङा लेपटप मेकबुक एप्पलनि लेपटप मालाय मा लोगोफोरनि गेजेरावहाय आंनो गोरोबसिन खोमा ओमफ्राय माबा आइफनखौ अबेबा दोनखुमानानै दोनबाय आइफनखौ देखायलायनो गोथैसो माने आइफना मिनि आइफन ना मा होनो बेखौहाय बिदि आरो ओमफ्राय दा नैबेखौ हले आं बिराद मोजां मोनबाय मबाइल काभारबो माबो ओमफ्राय लोगोफोरनिसो आरो बेखौनो आं नोंथांमोननो खोन्थाबाय ओरैनो दसे इन्जय लानो होननानै आरो ओमफ्रायो दा मबाइल मालिकआ मालाय रायलायगासिनो नै दा देखाय आंखौनो देखायजाबाय आंजों दा बे आइफनखौ मालानि दिनाव लानो हागोन मिथिला आरो दाबोथ' खामायनायबो जाथ'वाखै नालाय दालाय बहाथो मोननो बोसोरबासोनि उनावसो लानो हागोन फेसबुकजोंनो लानो हायो आंना फेसबुकआबो जाया इउटुबावबो जायाबा सोरो बुहुमा नोंसिनि लोगोसो माने जायफोरनि भिउसआ एकदमबारे हिउज थाङो बिसोरसो इउटुबावहाय फेसबुकआवहाय खामायनो हायो जोंफोरबायदि एसेल' भिउ फैनानै जों खामायनो हायाथ' एकदमबारे बोसोरसेजोंसो मोनो 6 मासजोंसो मोनो बिदिसो जायो आरो